लामसोगु दफानि हामग्रानि बागै याब्रि सानाय सिग्ला रग्न नरखाय सिग्ला रगनि फान मानखे दफाव हायमेसे कलब हायमानि बेबाक गमाय थांबायनाय साइजों ब्यामुखलाय बोसलाय रोंनानै प्रेक्टिकल ग्राउन्ड फाइनेल साब बुशक रोंया साइमालायनाय साबुंखा आं खारसुकसै आंनि जादु नोंबाय मालायै आंनिबो खाले गोमाय थांगा आंनि मोनामिया फुङाव टिउसन थांमानि दाउफ्रा न'आव खेफिलायखौ आरके तिनि जेरै गावमानि गौमा के सपायो अमनो इमिडियेटलि जों सल्भ माखायनाय आन्दुआ गोसों जाथिनि लामाव हो कुदुम जाथिनि लाइ बुमाव दफानि फासि क्लारकसे स्वां बालके खामानो ए बस अदारे दि आं सुआं नोंआनो हामजोगोंनाय आन्दारानो सायादा जों बर'नो वान समानि फानबायसे मा पाइलेसिनै बहर नोंनि लिमिट लायखा किसा लिमिटआव दं दे नी सोमोन्दै एकदम सेम्स आं खैजाक्रिदा नोंनाव सिकता यस सो फाइजेता नगो सालसासक नगराय लामा के प्लेंगो तुइखेनानि ओहानो हामसर इशानानि आनि मोनाय ब्र लामसोगो निनि फान खारगो लामसोगो निनि गाहाम वानसुमानो 사령의 비싱하나 뭔가 피하거리 버지는 जेसेबां यगोनाय जादोंदि जगावनो गोजानाय नों नों एरिया हांखे तामुखाबा आमोनखौ लामसोगु निनि गाहाम वानसुमुनो लामसोगु निनि जुबाजुनि फाननो